Halo लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना नोंथांमोनजों बयजोंबो सावरायलायनो होननानै आसा खालामो नोंथां बयबो मोजाङै दं आरोना आंबो मोजाङैनो दङ नाथाय गोबाङा मोजाङाव गैया दुखुआव दङ आरोना दिनै जों सावरायगोन जोंनि दावहारु जोहोलाव बिथांमोननि लागै जों मिथिखागौ बयबो दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैबाय जोंनि जिहेथु गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे जोंनि रायजो राजानि थाखाय मोनसे गोजोननाय आरो गोजोन थासारि आरोना लोगोफोर नाथाय बाथ्राया बिसो जाहैबाय जोंहा रायजो राजानि लागै गोजोन जायफ्रा लाबोनानै होबाय बिथांमोना दा गोजोनै दंना गैया जों बेखौबो नायनो रोंनांसिगोन आरोना दायो जों गावल' गोजोननाय लानानै मा मुलाम्फा आरोना जायानोखि जोंनि लागै दावहा नांनानै गावखौ बावसोमनानै गोजोनखौ जोंनो लाबोनानै होफैबाय दिनै जों बिसोरखौ अनसायनो रोंदोंना रोङाखै अनफिननो रोंदोंना रोङाखै लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन जों बेखौ साननांगोन आरोना दिनैनि दिनाव गोबाङा माबायदि सैसोनानै थानो गोनां जादों जा अफिसार बिथांनि भिडिअ'हा नुदोंमोन आरोना सासे जे दावहारु जायानोखि हारिनि थाखाय सैसोदोंमोन दिनै प्रेसार स्ट्रकआव गोलैसोनानै दं दिनै सोरबाबा जोबथेसालियाव जोबजानानै दं जों बिथांमोननि लागै जयै खौसेयै माबा मोनसे खालामलायनो हागोन नामा सावरायज्लायनायनि गेजेरजों जायानोखि गावनि गोजोनखौ नागारनानैब्लाबो दिनै हारिनि जोंनि रायजो राजानो गोजोननायखौ होनो थाखाय बावसोमदोंमोन आरो बेखौ दिनै होनो हाबायब्ला दिनै फिन जोंनो बिसोरनि लागै माबा मोनसे मावफिननो नामा खौसे जानानै बिथांमोननि लागै जों माबा मोनसे होफिननो हागोन नामा रायजो राजा नोंथांमोन जों बेखौ साननांगौ दिनै जोङो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबाङा दिनै राजखान्थिखौ लानानै गावजों गाव गुलाय गुजाय एना एनि मानो थाखाय जादों राजखान्थिखौ लानानै एना एनि जादोंब्ला बिसोरनि गोसोआव गोजोननाय दङना दिनै सैमाफोरनो जेरै हाबाफ्राव ओंखाम बेदर खालाय गारना होयोब्ला बेबो अरलाय अरसि जायो बेफोरबायदिसो जानो नागिरदों नामा जोंनि बे गोजोन गोरोबथाजों मोननाय बे खामानिफोरखौ ना जोंनि दिनै बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बेबायदिसो जालांनो नागिरदों नामा ना आंबो जागोन नोंनिखौ सेख'नानै आंबो नोंखौ सेख'ना जाफिनगोन बेफोरबायदि जादों नामा हारिनि थाखाय मावनो ओंखारनाया दिनै मावफुंनो हादोंना हायाखै जोंनो सेथियाव नांगोन गोजोन गोरोबथानि गेजेराव रायजो राजाफोरनो मोननांगौ गोजोननायखौ रायजो राजाफ्रा मोनबाय शान्तिखौ मोनबाय आरो गोजोनै थानो हाबाय बिनि गेजेराव जोंनि हास्थायनाया सेथियावनो जानांगोन जायफोरा दुखुआव गोलैसोनानै दं जायफोरा जोंनि बे गोजोनखौ लाबोनानै होनाय जायफोरा दुखुआव दङ जोबथेसालियाव दं बिसोरखौ गोजोनाव लाबोनो हानाया जोंनि सेथि थांखि जानांगोन दे जिहेथु जोंनो बिसोर गोजोननायखौ गोजोन सुक्ति गोजोन गोरोबथाखौ लाबोनानै होखाबायब्ला जोंहा गोजोननाया मोनखाबाय दिनै जों आलो गोजोनै थानो हाखादों दिनै बिसोरखौबो आलो गोजोनै थाहोनो थाखाय जों बिसोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हानाया जोंनि लागै थांखि जानांगोन आरोना बे मोनसे गेदेर थांखि जानांगोन जायफोरानोखि जोंखौ रैखा खालामनानै गावखौ बावसोमनानै बे गोजोननायखौ जोंनि लागै होफैबाय रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि थाखाय फारसे आं बेखौसो बुंनो हास्थायदों जायफोरा जों गोजोनखौ लाबोनानै होबाय जोंहाथ' जोंनि जिउआव दा गोजोनै थानो मोनखाबाय बे गोजोनै थानो मोननायखौ जों नुनानै दा जोंबो बिसोरखौ गोजोनाव लाबोनो थाखाय जों बिसोरनि फारसे खामानि मावनानै बिसोरखौ बे उदां अख्राङाव गोजोनै लाबोना दोनफैफिननो हागोन नामा जों बेखौ रायजो राजा बयबो साननांसिगौ आरोना आंनि खोनानायावथ' दाखालि बबे मोनसे भिडिअ होदोंमोन आङो आरो नुदोंबो स्टेट गभर्नमेन्टआ हायोब्ला गभर्नरनि गेजेरजों साजा जानायफोरखौ खम खालामनानै आयेननि गेजेरजों आयेनाव दंखायो आरोना बे लिरनाया आयेननि गेजेरजों सोख'नो हायो आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो आयेननि गेजेरजों आयेननि दफाफोरनि गेजेरजों नाजायोब्ला बे दाय जाखानाय सुबुंफोरखौ जायानोखि गाज्रिनिफ्राय गोजोनाव फैबाय बेबायदि मानसिफोरखौ सख'नो हानाय राहाया दं होननानै आयेनाव लिरखानाय दङ बेखौ खोनादों नुदों आरो फोरमायनानै होखादों बिथाङा बेयाव आयेनखौ नायोब्ला जों बयबो नुगोन आरोना
जुदि प्रेसिडेन्टनि गेजेरजों साजाखौ गैया खालामनानै सख'नो हायो बे बाथ्राखौ जों मिथिगौ बयबो बेखौ जोंनि सरकारा मावदोंना मावाखै बेखौबो जों साननांगोन आरोना जों सरकारनिसिम बेखौनो खावलायनाय नोंथांमोना जेसेबां हायो स्टेट गभर्नमेन्टखौ नारसिन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सायाव खावलायनाय नारसिननाय जुदि लाखि अब्लानो जोंनि बे जोहोलाव दावहारुफ्रा उदां जागोन बेखौ जों मिथि मोन्दों आरोना लोगो भिडिअखौ आं गोलाव खालामब्ला आंनि बुंनांगौफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै नोंथांमोना निमाहा खालामगोन आरोना भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना चेनेल गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक शेयार खालामनो हागोन भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय